पि नार्जारि बिथां आरो चिरां जिल्ला आबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारी, बिजनी आनसलिक आबसुनि आफादगिरि सुबिलाल बसुमतारी, लोगोसे आगोलाव रिटायार जालांनाय बे स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां बिसेन बसुमतारी आरो बिथांनि बिसि आरो दा रिटायार जानाय प्रफुल्ल कुमार ब्रह्म आरो बिथांनि बिसि जयैनो फैनानै जोंनि बे बिदाय होनाय हाबायाव बाहागो लाफैदों। जोंनि बे तिलापारा ओनसोला गोदो गोदाय जोबोद बेकवार्डमोन, लामा गैयामोन, दालां गैयामोन। दा जेरैबायदि जादों बेयो बे फरायसालिखौ बेनिखायनो गायसननाय जादोंमोन आरो बै समनिफ्रायनो बिथांमोनहा नाजा नैबे 1994आव प्रभिन्सियेलाइज खालामो आरो बेहाय जोंना हेडमास्टार पस्टआल' जायोमोन। 1995आव सेकेन्ड पस्ट जाय बिथाङा दिनै रिटायार जाबाय बिनियाबो पस्टआ जाबोदोंमोन आरो दा बिथांमोनहा नाजानानै जोंनि बे तिलापारा ओनसोलनि गथ' गथायखौ फोरोंनानै दासिम ओरैबायदि जौगाहोबाय जे गोबाङानो दा ग्रेजुवेट मास्टार डिग्री लाहैनो हाबाय, गोबाङानो स्टार मार्क लानानै बे स्कुलनिफ्राय थांनायफ्रा पास खालामनो हादों। दा बेनिखायनो जों बिथांमोनखौ बावनो हाया आरो बिनि थाखाय जों बे जोंनि तिलापारा, अनसायफुरि आरो गोजोनफुरि मोनथाम गामिनि गासै रायजो राजाखौ लिंहरनानै बिथांखौ गाजा गोमजायै बिदाय होनो होननानै जों दिनै लादों आरो बे हाबाफारिया इसोरनि अननायाव मोजाङै मोजां जाबाय। नाथाय बाथ्रा जोंनि बे फरायसालियाव 3 मास्टारमोन। दा जाय हेडमास्टार बिथां आरो लोगोसे प्रफुल्ल ब्रह्म आरो बिसेन बसुमतारी बे 3जों फोरोंदोंमोन। नाथाय दिनै नैबे थांनाय 2026नि 28 फेब्रुवारिनिफ्राय दा सासेल' फोरोंगिरि जासिगोन। बेनिखायनो जों सोलोंथाइ बिफानखौ खावलायनो सानदों जे जाहाथे जोंनि बे स्कुलाव गोदानै सासे फोरोंगिरि हरनानै जोंनि सुबुं धन गथ' गथायखौ दानायाव जाहाथे मदद होयो बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसे फरायसा आफादनि जिल्लानि आफाद